So hello everyone, welcome back to my channel. Good morning. Apa nama dia? Dali. Dali. Ompray. Jebu gaya. Mama moनसे दङ आरो ना. नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ ना मा होनो? So चलो. So बिथिंजाय लाबाय बियो दायो दालि ओमफ्राय इथिंजाय माइरं लाखाबाय आरो ओमफ्राय दालिखौबो बरियाहैनो माबासो गोथाव दालियाना गोथाव नङिया बियो सिनायासै आं दालिखौनो ओरै मोनसे दंखौ खैथाबा दङ आरो ना मोननै मोनथामसो दङ दालिखौनो माने बायना लाबोनानै ओमफ्राय गोथाव मोनजाया ओमफ्राय गोथाव मोनजायैनि माने माबाफिनो आरो ना बेलेग बायफिनो आरो बरियाहै माथो मानो आरो टेस्ट गैयि दालिफोरखौ जानानैबो लाब गैया ओमफ्राय बेथिंजाय बनायना दोनबाय माबा मा होनलायो दांबुदि आयौ गिरगायदो माने लेस्रि इन्था लेस्रि बनायबाय बाबानि थाखाय आरो जाना थांबाय खाम बिथिं ओमफ्राय बेयाव मा दङ थाय बेयाव माबा दङ थास' जों खनसे खिथिनायमोन ना माबा गालथिं बिथिं थास' गिदिर बिलाइ गोनां बे बिलाइखौ आरो बे बिलाइनि सिंनिखौ माने मिया नायदोंमोन आरो जानो होननानै नायदोंमोन ओमफ्राय बुस्थुआ माबा जाना दङ आरो माने जास्रायाखै आरो ना माबायानो मानोमोन बेदरानो जास्रायाखै माने फिसा जादों आरो साननायमोन गिदिर जागोन होननानै सिगांनिया माने गिदिर जादोंमोन आरो ओमफ्राय एबारनिया माने गैस्राया मा जाखोथाय सुबाय थादों बिथिं बेयाव माने बेलेग जायगायाव माबादों थांदों रोदाया ओमफ्राय आरो बे रोदा थांनायनिया माने माबासो जादों आरो फिसा माबा हेनसा माबानानै मोदोमा जायाखै आरो ना ओरैनो थारिल' थांगासिनो ओंखायनो बोराबनानै मिया मोनसेखौ माने मोनसेयावनो मोननै दङमोन बे मालखौ माने बुफ्रुनानै ओमफ्राय नायखांनायनि उनाव गैस्राया आरो मालानो ओंखायनो दा 6-7थासो दोङो मा गासिबो साफा खालामजोबसै आरो दायो ओमफ्राय दायो मेसें ना मेसें हाबसिगोन दा मेसें हाबसिगोन नालाय स' बेयावथ' नांखागोन ना न'नि दुन्दिया होनो मा होनो सेस माबा जोबसै आरो दायो दुन्दिया लाइ लाफा बेफोरखौ गायजोबनोसै आरो अल टटेल स' बेनो आरो लाब गैया खामानि गैया बेखौ बुफ्रुजोबगोन ओमफ्राय बैथिं दङमोन बैथिं बुफ्रुनानै माबाबाय आरो दोनबाय एलाय बैखिनियाव दङमोन मोनसे बेखौ बुफ्रुजोब्बाय ओमफ्राय दायो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6-7थासो दङ आरो सेस बुफ्रुजोबनोसै गासिबो लाब गैया खामानि गैया बेदरानो गैया बिस्कुट मोनसे माबाखौ जाजोब्बाय माने 10 थाखानि आरो जाहा दुखाननि माने न' खाथियाव माने मोनसे माबा होदो आरो ओरैनो माने माबा टेबुल डेस्क मोनसे होनानै दुखान होदो आरो ना सेल जायोना जाया माने नायदो आरो ओमफ्राय बिस्कुट माबा मा होनोमोनलाय बेलाथि अमा बेदर लायना होफैनाय गथिया बे गथिया माने दाखालि ब्लगाव नुनाय गथिया बे माबादो आरो रुस्किट बिस्कुट 10 थाखानि ओमफ्राय बे बिस्कुटखौ 10 थाखानि लायदोंमोन ओमफ्राय मा खालामदो बियो आं होदोंमोन 20 थाखा गथा होदोंमोन आरो आङो ओमफ्राय बे दुकानियानो बेखौ सानदो थाइबा ओमफ्राय बै रुस्किटखौ सानदो थाइबा होननानै ओमफ्राय जि मोजाङै 10 थाखा हरफिननो नामायदो आरो स' दायो बिथिंजाय जानना हरबाय खामबो जानना हरखाबाय ओमफ्राय आरो बिथिंजाय लरहा जानना हरबाय बरियाहै ओमफ्राय बेखौ सुना लाबोखांबाय ओमफ्राय ना दोङो आरो ना नाखौ बनायगोन ना बनाया नों जागोन ना फ्राय मोनसे खालामनांगोन दा हराव जागोन ना बिदि जानांगौ दा हराव बिदि जानांगौ नायनोसै आरो ना दा मोनाव जानांगौनो दा मोनाव जानोबाथ' आरो दायोलाय माहा मोनजानो दायो जाबालाय दा हराव गैला दायो जाबालाय दा हराव गैला खैथा पिस दोङो 6था
सयता ना सातता सयता होमबालाय आं दायो मोनसे जाबा आरो मोनसे जानाय लोगो लोगो आं जाखागोन आंजों आरो लोगोसे आरो गेन्द्रा जाखागोन मोनबाल'सै पिस मोनबाल'सो बेखौलाय आरो मा दायोलाय मा जाबाय थागोन मोनावनो जानोसै आरो हुख्लायनानै बरियाहै नाया बिथिंजाय नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा ओमफ्राय ओरैनो खर' गोनजासो आरो उल्टा गोनजा ओमफ्राय मिया मिस्रि लाबोदोंमोन ओमफ्राय बेदर दंखायो आरो आंहा बरियाहै जानोसै बेदरखौ ना गैयाबाबो जासिगोन आरोना जालायबाय हनै जालायबाय नायलाय थिगसे जानायानो जोबा माथो नोंहा हा नुबानो जानो लुगैयो थोद दोरिखो मैया मोनाव आंहा गन्थं बे गालनिया माने थाबथाना थादों आरोना माबेसे थाबथाना थानो बार हा बार फांखानि दाबो माने बोरैबा जादों आरो एखेबारे खर'थिं साहैनाय मोनलायलायो बेहा गोजाङो आंहा गरमो हा नोंहा गोजाङो आंहा गरमो नोंहा मा थिं नायना हरब्रा खनसे स' बिदिनो जे हरना लाबाय बेहा थाव दालिनि थावखौ सामब्राम हरदो हा उखुन्दै ओंखारबाय हनै ओमफ्राय हरना लाखाबाय आयौ दै दङमोन राबना साला दायोसो टेनसन गैला नों भिडिअ फट' लानो होआखैमोन ना आंखो एबाराव भिडिअ स्क्रिनशट खालामना लानोसै आङो हरबाय ओमफ्राय खै मिनिट लागोन दालिया हा मा थाब रुया होमबा रुयोदां माथो होमबा टटेल खै मिनिट लायो स' बिया दायो बिथिं बनायबाय थासिगोन माबाय थासिगोन ओमफ्राय चलो क'त जाबे हा तेजपुर কি কৰিব गावगायनि दुकान नै इनिफ्राय आरो गावगायनि दुकानावनो माबायसा जादों नखाय बियो लान्थिथिनो नायलाय आयाव मा जाबावदों नै एसे खरसो जाबावदों बाप्पा बेनो आरोना आं दै होननाय दुकाना बेनिफ्रायनो बिस्कुट लांनायमोन 10 थाखानि ओमफ्राय आरो 20 थाखा होनानै ओमफ्राय 10 थाखा हरफिननो नामायनाय आरो इयो दाखालि ब्लगाव नुनायनि फिफा चन्दन बर' मिलायखाबायानो मालाय हनै बे माबा जाग्राहा सिखर जाग्राहा गारिया मोननै आरोना नै मोनसे बोलेर' पिकआप ओमफ्राय आरो मोनसेया माबा एसि गल माबानि मा कम्पानिमोन इयो टाटा कम्पानिनि आरो दाखालि बावैसो लाबोदों खै मा जाखो मास मोनसे जाबाय आरो गामि खाथियाव सोरबाफोर जुदि रिजार्भ नांगौबा होनबानो जाबाय आरोना हा आहा फन नम्बर होनांगौबा नोङो सेस जाजोबगोन आं गाजा मानसिफोर फन खालामनानै गोजाननिया जोंनि बे लामाबारि तिनिआलि ओनसोलनिया खालामनो हागोन आरो माजबाद इलाकानिया गासिबो बरिया मालाय नै गारिया गोदान हा मोनबाय बा बुरना दिनाखै बेदरफोरखौलाय बुरना दिन गुदुं नै दालि मोनबाय ओमफ्राय बिथिंजाय लेस्रा ओमफ्राय इथिं खामाबो मोनबाय ओमफ्राय ओइ गैला बिनियाबो गारबायदां बा इसां जल्दि बा हालालै बिदों ओमफ्राय बेखौ दायो आंनि बेदरखौ बरनना दोनसिगोन आरो दायो बरियाहै स' दायो मोनजोब्बाय गासिबो मोनजोब्बाय माबाय ओमफ्राय मा जादों फिसा ओंखारसिगोन बयलारानो फिसा ओंखारो नामा नोंनिया हा नै बायख्रेबख्रेबसो मानि बेथ' रुबाला जानाय नङा बेबा जागोन ना जाया मा रुना जानो नागिरदों आं जानो हा बा
माने दावदै रुना जासिगोन आरोना बियो रुबाय थासिगोन माबाय थासिगोन ओमफ्राय भिडिअखौ बेसे गोलाव खालामलांबाय थाला स' थेंक इउ दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक आरो शेयार खालामना होनो दाबाव ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थांनानै नटिफिकेसनखौ माने अल खालामना लानो दाबाव आरोना स' थेंक इउ टाटा बाय बाय